बापावै माथो आंनि बिफा बोराय मांथासो बुं माला लिरनानै होगोन आंनो हाखौ जेरावखि लोगो मोना नों बे बाथ्राखौनो बुंबाय थागोन नामा जेब्लासिम आंनो सम्पतिखौ लिरनानै होआ नुबानो सम्पति बिबाय थागोन आं मिथिबायना अननानैनो जेसिपिजों आं न'खौ हुख्रेमासै बांद्रायबा भेनिला बागानखौ हुख्रांहैजोबगोन अफिराम नों मानसियाथ' मा जाखो हाथाय बाजार दखान जेरावबो लोगो मोनाखै मानो बेफोरबायदिल' जाथारग्रा जाबाय नोंनि बिदि आखलावनो आं जेबो होनो गोसो गैया मिथिबाय नोंनोलाय बाहानाल'सो नांगौ दा नोंनि थाखायनो आङो एपिडिसिएलनि एग्जामाव पास जाबाबो आङो साख्रि मावाखै मिथिबाय दा ओमफ्राय आंखौ जेबो मावनो रोङा होननानै आंखौ बासिदों थोद बुरबक थोद अभार सैथान नों बुंबा मानो उल्था उल्थाल' होनग्रा जाखो थफिराम जेब्लासिम आंनो सम्पति लिरनानै होआ अब्लासिम आं बेफोरबायदिनो जागोन नों मानसिया फाग्ला जामारबाय नामा फाग्ला जामारबाय फाग्ला जानायमोनब्ला आं नोंखौ दाहालागै अरसिगौमोन मिथिबाय गोदनायाव अरगौमोन आङो बिखुङाव अरगौमोन बिखायाव अरगौमोन आङो फेन्दायाव अरगौमोन नाथाय आं दासिमबो मानसि महरैनो दङ बेनिखायनो आंखौ फाग्ला होननानै दा बुंना लाखा फाग्ला जानांगौबा गवा नोंसोरो नों साख्रि मावबाबो मोनसेबो मोजाङै मावफुङा बे स्कुलखौबो माथो मोजाङै सामलायासै नोंलाय दा मालायनि स्कुलाव थांनानै फोरोंगासिनो नों माबा मोनसे मोजाङै स्थिरै मावनानै देखायबा आं नोंनो मानो सम्पति होआमोन सम्पति दिनै होगोन नोंनो गाबोननो फानजोबगोन नों मानो फानलाबायनांगौ जाखो फाना आङो मा थिग नोंजोंबो मालाय बापावै बिदि बुंनानै आंनो सम्पति होला होमबा नोङो बाहानाल' नागिरगासिनो जेसिपि मालिकजों रायलायहरनि र' मोसौ गियान औलै औ दे नोंनानो मोजां गराय गियान लाजिया नोङो गावनि बिफाखौ गराय बुंनो नोंबोथ' आंखौ मोसौ होननानै बुंदों आंगोलाव आंखौ मोसौ बायदि नुखो नोंलाय बिफाखौ एसे मान होनो सोलोंनो एन्टनियमोन बायदि जा बिसोरनिफ्राय एसे गियान लानानै था माबायदि बिमा बिफाखौ रेसपेक्ट खालामो बिसोर नोंहा बिफाखौसो गराय होननानै बुंबावो नों आंखौ मोसौ होनबाय नालाय आंबो नोंखौ गराय होनबाय बा जाबाय दे गराय होनाबालाय दाउ दुलाबाथा होनोसै आं नोंखौ नोंजों रायलायना जेबो जाला जायखिजाया सम्पतिखौ होगोन आं नोंनो सप्तासेनि उनाव एसे टाइम नांगौ बेफोरखौ होनोबो सप्तासे गैलाथ' 6 दिनल'सो मिथिबाय 6 दिन आं सानगासिनोलै मिथिबाय सानबाय था सप्तासे सानबाय था मोसौ गियान औलै औ गराय गियान औ जेब्लासिम आंनो सम्पति लिरनानै होआ आंबो नागाराब्रा र' दिनै नोंखौ एसे माथा जानो मोनलायबाय गाबोनबा जौ लोंनानैसो दावराव खालामहैगोन आं जौ लोंबा राजा जायो होननायखाय राजा जागोन आं जौ लोंनानै नेनानैल' था नोङो बिफा बोराय मांथा बुगाले खालामो मानो नों अ आंनि अनजालि सना अ आंनि अनजालि सना सुखुआ मा आखल दिन्थिबाय थायो नों अनाजि बुदां होलोखो दिन्दां अनाजि बुदां होलोखो दिन्दां लाजिनो रोङैफोर माला फैखो आयै नों बिदिनो एदावलायबाय थाबालाय बहाथो फात्ता मोननो बिमाया दङना गैया मोजां आखल दे एबार बिराद मेगन सासोसिगोन मिथिबाय नोंना बिमाया आंखौ अननाय नुसोबा बिराद मेगन सायो बेनिखायनो बिमानि खाथियाव आंखौ एदावनाङा मिथिबाय नों बोराबबाय थायो नालाय बुरखायदोंमोनब्रा आंलाय हाफां ओमफ्राय एन्टनियखौ लोगो हमनो थांमारला आरोना नोंहा लोगो हमा मोजांसो नों थाबा जेबोखौनो बुंनो हानाय नङा आं एन्टनियखौ आं हारसिंनो लोगो हमहैगोन आंबो थांगौमोन दा खामानि दङना जाथियासो खामानिखौ मावगासिनो आरो खाफाल मोजां दाख्लै बानलु बेदाङा मोजां दिलखौ लानानै होबाय बेनिखायनो आं दा थाबैनो थांनांसिगौ नोंनि रागाया माला जोंगा खांगोन बेखौसो नेबाय थादोंमोन आं नों रागा जोंगाबायना हाफां रागालाय जोंनो ओंखारबाय थायोहाय दाबो बे दावसे देलायनि खोथाखौ सानबानो रागा जोंनो ओंखारो आं होमबाबो जियानो जादोला आं एन्टनियखौ लोगो हमहैनोसै जागोन दे बानलु बेदां बानलु बेदां मा खालामनो नागिरदों नों मा खालामनो नागिरदों नुवाखै नामा मेगन थाइनाया बिगुमा गैयै स्कुटिखाय बुफायनो नागिरदों आं बिदि दा खालाम बानलु बेदां मानि थाखाय जेराव बिगुमायानो गैयाबा बे स्कुटिखौलाय मानोबाव भाङा सिङानो हरनो हागोन बेनिखायनो हगार आखाया बानलु बेदां बे स्कुटिखौ बेफोरबायदि खालामनाङा प्लिज बेनिखायनो आंनि सिगाङाव बांद्राय नाटक खिथिनाङा नों मिथिबाय बहा थांनो नागिरदों नों आरो स्कुटिखौ मा खालामनांगौ आंनाव गले गले सोंबाय थानाङा आं बुंखाबायना नोंखौ स्कुटिखौ लाखिनो गोसो गैयाब्ला भाङा सिङानो हरबानो जाबाय होननानै नङाबा रुवा दंखायो आखायाव देफायजोबनानै गालांगोन आं बानलु बेदां नों मानो बेफोरबायदि खालामगासिनो बुंलाय नोंथ' आंखौ गोबां हेफाजाब होबोबाय आरोबाव आं नोंनिफ्राय हेफाजाब लानो गोसो गैला बानलु बेदां मानो होनोब्ला नों आरो फावगालि आंखौ जोबोद हेफाजाब होबाय
आंसो नोंसोरखौ दासिमबो हेफाजाब होनो हायाखै। बेनिखायनो अननानै नोंसोरनि नोजोराव आंखौ दाखोख्लै। आंखौ बेफोरबायदि गोहो गोलोन्दां साननानै आंखौ हेफाजाब होबाय थानाङा। नङाबा आं नोंनि हेफाजाब लाफ्लांबाय थाबा जिउआव आं जेबोखौनो मावनो हानाय नङा माथो बानलु बेदां। आंखौ गाज्रि दामोन बानलु बेदां। नोंनिफ्राय हेफाजाब लाबाय थायोबा अराय दैनि जानानै थागोन आं नोंनि। बेनिखायनो स्कुटिखौ लानानै थांफिन। नांगौब्ला फावगालियानो सलायथों। जाबायना आरो माबा बुंबावगोन? मानो गावनि गोसो बायदिल' मावो बे बानलु बेदाङालाय? आंनोलाय स्कुटिखौ नांगौ, नाथाय बेनिफ्राय माबोरै लानो आं स्कुटिखौ? अके बानलु बेदां, मोनसे कन्डिसनाव आं बे स्कुटिखौ लागोन। आं नोंनो स्कुटिनि दामखौ लासै लासैनो हरफिनगोन। साम'फोरबायदि लासै लासैल' खालामनाङा आरो, नङाबा साम'आसो लाजिगोन। जागोन दे, जेसेबां हायो थाबनो आं स्कुटिनि दामखौ नोंनो हरफिनगोन। गुड। ओमफ्राय बानलु बेदां, ओंखाम जालांनोबा? मानसिखौ बिदि सोङो, ओंखाम जालांनोबा होननानै? बुरबक थाखोथाम फेल। मा होनखो बियो आंखौ बुरबक थाखोथाम फेल? आं दिनैसिमबो फेलखौनो जाफेराखै। बे बानलु बेदां अहंकारिया जि बुङा माने जेबो फाजाथारा आं। जोंहानि न'आव नोंखौ फिन खेबसेबाव फरायफिनबाय। मिथिगौ ना नोंखौ नुनानै बेसेबां गोजोनदों आं। सरि बानलु बेदां, फै सिङाव जिराय फै। लाइटार दङ ना? लाइटार? लाइटार दङबा लाबो, आं सिगारेट सोबनो। बिराद सिगारेट सोबो नामा नोंलाय? जागोन दे आं लायनि। बुंनोसो फैदों नामा नों? दावदै दङ नामालाय? दखान नामा बियो? न'सो। बेवहायलाय बबेनि दावदै थानांगौ? नङालाय, मानसि दावदैखौसो बुंदों। नों नुदों नामा? आं सिसिटिभि केमेरा नङा। नोंनाव सोंबाबो मोजां खोन्थाथारालै, मानसियालाय माबायदिलै? आच्छा, नों दाखालि आंखौ माने भिन्दि होननानै बुंनाय, मा एंगोलाव नों आंखौ भिन्दि नुनाय? बानलु बेदां, नै लाइटारा। नेवला, दावदै फैदों नामालै नोंसानाव दावदै? गैयाथ', फैयाखै। थगायाखै था? मानो थगायलाबायनांगौ जाखो? न'आव आं हारसिंसो दं। हारसिं? नों हारसिंसो होमबा? औ, आं हारसिंसो दं दहायनिफ्रायनो। होमबालाय बैयो दाउ बयलार नामा? मा होनदों नों आंखौ? दाउ बयलार? आंलाय मा गोरोन्थि बुंदों? बे जोंलारियालाय नोंखौलाय मानो हिसाब खालामफायाखै? ना नों मानसि नङा? एखनब्ला भिन्दि, एखनबा दाउ बयलार। माने आं नोंनि नोजोराव एखनब्ला मैगं थाइगं, एखनबा जिब जुनार, नङा होमबा? मानो होननानै बुङोब्ला नों मानसियानो भिन्दि साइजबा आरो गुफुर नालाय दाउ बयलार बायदि नुयो। बे नुनायखौलाय माथो खालामनांगौ जाखो? नों गावखौनो मा सानदों? जोगोनार फिथाइ गोसोम कालारनि? ना गोदना, ना उदै, साइज गैया मा गैया। मानसियाबो दुगैया खोमा, बिगुराबो बेसेबांबा गोसोम। आरो बे बिखायाव मा दं नोंना? बिखायाव दादु नामा बियो? दादु। मानसिया साइज गैयाबाबो खुगानि रावफोराबो मोजां जानांगौ, मिथिबाय? साइजबो गैया खुगानि रावाबो मोजां नङा। आरो नों बायदि गुन्द्रा मानसिफोरा आंजों रायलायनोबो समाया। नालानि एम्फौ, नालायावनो थाबाय था, बोरियाव फैनो दा नाजा। बानलु बेदां, गावखौनो मा सानदों नों? नों बायदि मानसिया लामानि सैमासो। जेराव बेदर गोथाव मोदोमनाय मोनो बेवहाय खारलांग्रा। आंखौ माबा मोनसे बुंनायनि सिगां गावखौ नायग्रो, मिथिबाय? सिखाव। आंखौ एसेबां बासिबाय नोङो? बानलु बेदां, मानो बिदि बुंबाय थायो नों? नेवला, आङो बानलु बेदांनि जानानै नोंनाव निमाहा बियो। बे खोथाया सैथो, दावदैया जोंहानाव फैयाखै। जियानो जाया माने दावदैखौ नुबानो आंनो खोन्थाहर। आरो नोंसोरो गोसो थोलायबाय नामा? औ, जों गोसो थोलायबाय। मा जाखो? माबा प्रब्लेम? समायथारा नोंसोर सानैया। बानलु बेदां, नों मा जानला मानला बुंलाबायो? बियो मानसिफोरनि सिगाङाव रुमार्स खालामबा? आंनि मा प्रब्लेम? आंहा जेबो गिया रुमार्सफोरखौ। नोंहा गिया, नाथाय आंथ' गियो ना। नोंसानि आइमोना मोनथिबा आंखौसो रायगोन। मानि थाखाय? मानि थाखाय? नंखाय बाथ्राफोरखौ बेफोरबायदि खोनायोब्ला नोंसानि आइमोना आंखौ रायगोन ना। नोंखौलाय जेबो बुंनाय नङा, फिसाला नालाय। जुदि खोथाया सैथो जायोबा? मानो सैथो जालाबायनांगौ जाखोसै? नोङो नंखाय रुमार्स खोनासंनो बादोंबालाय। बेनिखायनो बुंबाय आरो आं, जुदि खोथाया सैथोबा नों मा बुंगोन? बानलु बेदां, बेफोरबायदि जानला मानला बुंलाबायनाङा, मिथिबाय? नोंहाथ' मोजां मोननाय दंखायोना? नों जेबो बुंबाय थानांला, मिथिबाय बानलु बेदां? सोमोन्दोआव नों आंनि उन्दैसो, मिथिबाय? आंखौ रेसपेक्ट होनोबा हो, आं नोंनि बिब'सो जायो। बियो अन्थाइ मुगा नंला, मिथिबाय? आरो नों आंनि बेसेबां गिदिर जाया मानो, मेलेमावथ' सोलोआवथ' नों जेब्लाबो आंनि उन्दैसो, मिथिबाय? आं नोंनि थाखाय ओंखाम ओंख्रि संहैनोसै। दाखालिबो नों जायाखै, मिथिबाय? बेनिखायनो खोन्थाखा मा ओंख्रि जायो। आंहा नोंहा मा ओंखाम जायो मा ओंख्रि जायो बांद्राय मोजां मिथिलाय लाङाना। गोसो नोंनि जेखौ संनानै होयो बेखौनो जागोन।
Hei, मोजां सोंबाबो खोन्थाया फै न' सिङाव जिराय फै। बानलु बेदां, माला फैनाय नोंलाय? बारा गोबाव जायाखै आनै। नोंलाय बहा थांदोंमोन आनै? आं एसे बाहेराव थांदोंमोन। ओमफ्राय नैबे स्कुटियाथ'। आनै, आं स्कुटिखौ लानानै फैफिनबाय। मानो बानलु फिसा? नों बायफिनबाय नामा स्कुटिखौ? आं बायनानै लाबोबाय आनै। नंगौ नामा? आनै, नोंसोरनो स्कुटिया जोबोद गोनांथार नङा होमबा? बेनिखायनो आं स्कुटिखौ नोंसोरनो होफैफिनबाय। उनाव आंनो लासैनो फैसाखौ होबानो जाबाय। बानलु फिसा, नों जोबोद जोंखौ हेफाजाब होबायहाय। नोंखौ जों मा होननानै साबायखर बावबानो बानलु फिसा? जेबो नङा दे, उनावहाय आंनो फैसाखौ होफिनबानो जाबाय। बावनो नाङा। जागोन दे, मानो बावनो, बावा। फै न' सिङाव जिराय फै। जागोन दे। एन्टनिय', आं नोंखौ सिगाङावनो बुंखादोंमोन आंनि फिसाजोखौ जेबो दुखु होनाङा होननानै। माबा मोनसेफोर जायोब्ला आंनो सिगां खिन्था होननानै। माथो नों आंनो जेबो खोन्थायासै एन्टनिय'? मिथिगौना एन्टनिय'? आं आंनि फिसाजोखौ ओरैनो खाङाखै सोरजोंबा दुखु होजानो, मिथिबाय? आं नोंनि बिमाजोंबो डाइरेक्ट थांनानै सोंहैनो हागौमोन, नाथाय आं मानो सोंनो? आंनि फिसाजोआथ' नोंजोंसो आस्थाम सोदों, नोंजोंसो सोमोन्दोआव दङमोन। बेनिखायनो आं नोंखौसो लिंहरबाय, मिथिबाय एन्टनिय'? मानि थाखाय मा जादों? आंनो मोजाङै खोन्था। मादै आंखौ निमाहा हो। आं जोंनि सोमोन्दोखौ लाखिनो हायासै। मानो होनोब्ला आं फावगालिखौ मोजां मोननाय नोजोरजों मालाबाबो नायाखैमोन। आइनि ब्रा ब्रा बुंनायावसो आं आस्थामखौ सोदोंमोन। आच्छा, नोंसा बिमा फिसानि खोथाखौ लानानै आंनि फिसाजोआ दुखु मोननांगौमोन? नोंसोरनि न'खराव मा जादों मा जायाखै बे नोंसोरनि न'खरनि बाथ्रा। नाथाय आंनि फिसाजो फावगालिखौ दुखुल' दाहोखा, मिथिबाय? आरो जि जाबाय जानानै थांबाय, आं बेखौ जेबो बुंला। आंनि फिसाजोनिफ्राय गोजानाव था फावगालिनिफ्राय, मिथिबाय एन्टनिय'? जागोन मादै, आरो आंखौ निमाहा होदो मादै। नोंसोरखौ आं दुखु होबाय आरो फावगालिखौबो गोबां दुखु होबाय। बेवहाय फावगालिनि जेबो गोरोन्थि गैया। गासिबो गोरोन्थियानो आंनि। आं गासिबो खोथाखौ सिगाङावनो बुंनांगौमोन, नाथाय आं बुंनो हायासै। मानि थाखाय? आं आइनि बारगा मावनो हायासै, बेनिखायनो आं बुंनो हायाखैमोन। दा आं गावनि गोरोन्थिखौ बुजिबाय। आंनि गोसोआ मा लुबैयो बेखौसो मावगोन आं। बेनिखायनो खोथाया जाहाथे गाज्रि जाया, बेखौ साननानैनो आं जोंनि एंगेजमेन्टखौ सेफायबाय। गोसो जाबानो एंगेजमेन्ट खालामगोन, गोसो जाबानो सेफायगोन। गासिबो नोंसोरनि मथे जानांगौ। खोनासं, हाफांसो आं, आरो फावगालिया जानला मानला मानसिनि फिसाजो नङा, आंनिसो फिसाजो। बेनिखायनो बेखौ दुखु होनायनि सिगां आंखौ बारनांगोन, मिथिबाय? एबारनिफ्राय जुदि फावगालिजों रायलायनाय नुयो नोंखौ, खोथाया गाज्रि जागोन। आरो आं नोंसोरनि न'खरखौबो गिया, मिथिबाय? दिनैनिफ्राय फावगालिनिफ्राय गोजानाव था। जागोन दे मादै, आं नोंनि खोथाखौ लाखिगोन। नों खोथा लाखिदोंमोन सिगाङावबो, मिथिबाय? आंनो खोन्थागोन होननानै माबा मोनसे प्रब्लेम जाबा गैया। बेनिखायनो आङो बुंबाय, आंनि फिसाजोनिफ्राय गोजानाव था। आरो नोंनि न'खरनि बिमा बिफाखौबो मोजाङै बुजायहै, जाहाथे जोंहानि न'खरनि मानसिफोरजों रावजोंबो दा सोमोन्दो लाखियो होननानै। ना सोरबा मोजां मोननाय दं नोंहा? मोजां मोननाय दं मारोसो होमबा? नोङो खुगानिफ्राय बुङाबाबो आं मिथियो, मिथिबाय? गोसो थोनाय सिख्ला थानानैबो आंनि फिसाजोखौ गेजेराव लाबोनो नागिरदोंमोन नोंसोरो। आंनि फिसाजोआलाय मा मिथिगौ? बेलाय दाबायदि अराव बारजुम होनबाबो बारजुमगोन, दैयाव गब'हैथां होनबाबो गब'गोन। नाथाय नोंथ' एसे गिदिर मानसिना, नोंथ' एसे स्मार्ट। नोंथ' आंनो खोन्थानो हायोमोन ना? आं नोंखौ आस्थाम सोनायनि सिगांनो नोंखौ आङो बे जायगायावनो मिटिं खालामदोंमोन आं नोंजों। गोसोआव दङ ना एन्टनिय'? औ मादै। मा बुंदोंमोन आं बै समाव? माबा मोनसे जायोब्ला नोंनो खोन्थानो होननानै। होमबालाय मानो खोन्थायासै? आइ एम सरि मादै। गोहो गैयाबा रावखौबो गोसोबो थोनो नाङा। गोहो गैयाबा रावनि गोसोजोंबो गेलेनाङा, मिथिबाय? गोहो गोलोन्दां मानसिया मोजां मोननोबो मोन्थाय गैया। गोहो गोलोन्दां? औ, आं गोहो गोलोन्दाङानो आरो। बेनिखायनो जोंलारिनि न'खरा आंनि थाखायनो खस्थ' मोनबाय। नंगौ, मादै हाफाङा आंखौ थिगखौनो बुंनानै गालांबाय। आं सासे गोहो गोलोन्दांमार। बानलु बेदां, न'खराव गासैबो मोजाङैनो दङ ना? औ, गासैबो मोजाङैनो दं। दान गोबाव जाथारबायहाय नुलायलायिया। बानलु बेदां, नोङो अमा बेदर जायो ना जाया? जाया। हो? अमा बेदर जाया नोङो? दाउ बयलारलाय? जाया। लकेल दाउसो जायो खोमा? औ। नै लकेल दाउआनो गैयाहाय। र' बैयो खाथिनियाव सोंहैनि आङो, दाउ दंसोगारो बिसासो। नों थाथ' दे। जागोन दे। बा नोङो अमा बेदर जालायलाया आरो? मानो, जाथारनांगौ नामा? बर' मानसिया अमा जायो नालाय। आं अमा जाया होनबा आं बर' नंला नामा? बिदिथ' नङा। ओंखाम जाहोनो गोसो दङ ना गैया? गोसो दङबा दं होननानै बुं, गैयाबा थांनोसै आं। है बिदि नङा। नोंनि ओंखाम ओंख्रि जानाय नुफेराखैना आं। नोंबा मा जायो मा जाया सोंखायाबा, नङाबा आङो अमा बेदर जायो साननानै संनाय मोनब्ला मा जागौमोन दे? नोंसानि आइया दाउ लायनो थांबायना? औ। ओंख्रि गोथाव संनो रोंगोन ना रोङा नोंलाय? रोङा जायो नामा? नायनोसै बेसे गोथाव सङो।
नायबानो जाबाय आरो। हेल' आदै, औ मामोन? आच्छा थांगासिनो दं दे होमबा आं। बहा थांनो बानलु बायदां? मोनसे इमारजेन्सि जानानै होबाय आदैया आंखौ दानो लिंहरदों। ओंखामा? मालाबा जासिगोन दे आं। नाथाय आयाथ' दाउ लायलायलायबायमोन ना। बेबादिनि जुथाखौ मोनबायलै। मोजां ना गोमबोर? मोजाङानो दे। है बिराद बिसो मोनदोंलै। गाब्लु गाब्ला दुखु दा जालु जाला जानानैसो मोनदोंलै। नोंलाय मा बायखोलै गोमबोर? आंनाव दंखाजोबोलै। मालायफोरनावसो दंखाजोबो ने। माहाजोन ना माहाजोन मालायफोरासो। आच्छा जायफ्रा, नोंलाय मा ब्रेन्डनि जुथा बायगोन? आं उनाव लागोनलै, दा बायनो हाथ'आ। मानि थाखाय? नोंसा बिमा बिफानाव बिनो हाया नामा? नांथ'लालै उनाव लासिगोन। आं थांनोसै। जायफ्रा गाज्रि मोनबाय नामा आं बुंनायखौ बियो? मोनाखैलै बियो। आं उनाव मोजां रायलायगोन, नों सिन्था खालामनाङा। जिराय। गाज्रि मोनमाराखैना जायफ्राया? आंथ' बारा गाज्रि बुङाखै माथो। जुथा बायनानै ला होननानैसो बुंदों बिमा बिफानाव बिनानै। गासैनिबो बिमा बिफाया बायनानै होनो हायालै गोमबोर। आच्छा। बा बिराद खुसिथार माथोलै सोरबा। बा माथो जुथाबो दंलायलायो। थारमाने जुथाखौ बायबाय। बेसेबां लाखो जुथाया? माथो बुंबावनोब्रा आफा, दुखुथिया जिउ। बेनिखायनो 2000निल' बायनानै लाबोबाय आं। आच्छा, 2000नि जुथा मारना बियो? गोमबोरनाव सोंआरोलै, गोमबोरनाव। हा? औ गोमबोर, 2000नि जुथा ना बियो? औ 2000नि जुथा। आच्छा, 2000नि जुथा? आफा, आं नोंनाव 20000नि जुथा बिदोंमोन, नाथाय नों खोमा होआसै। दिनै आङो 2000नि जुथा बायनांबाय। नोंहा एसेबो अननाय गैया आंनि फारसे। दुखुलै आफा, दुखु। आच्छा, माथो दुखु जानाय बायदि नुवाखै आंलाय, माथो गाग्लाबगासिनोसोमोन नोंलाय। दालाय आंनि मोखांखौ नुनानै माबोरै मिनिफिननो ओंखारखो नोंलाय? मानो होननानै बुङोब्ला 20000 फैसा बिनायाव नों आंनो बांद्राय फैसा होआसैना, आरो 2000नि जुथाल' बायना लाबोनांगौ नालाय दुखु जाबाय आरोलाय। नों बिफानि सिगाङाव दुखु फोरमायाबालाय सोरनि सिगाङाव फोरमायनांगौब्रा, ना आफा? नाथाय आं नोंखौ दुखु जानाय बायदि नुवाखैलै माबायथा। बेयानो जादोंला जुथा गोदाननि कंग्र। नो थेंक्स बाट थेंक्स। हेमाव राजा, मानो थगायखो नों? थगायाबा जायोलै बिफाखौ। देनजार सालुलै, नुबायना 2000नि जुथा लाबोदों होननानै बुंबाबो फोथायनो नागिरलाया। आं बेनाव 20000 बिबाबो मोनाखैब्रा। जोंनाथ' आफाया जेखौ बियो बेखौनो होयो। नोंना बिफाया मोजांलै। बारा बिफाखौनो सोलायनायसो नामाब्रा? हे माथो बावब्रा। दे होमबालाय जुथा गोदाननि पार्टि जायोथ'। थाव। मालाय माहाजोन गोजा, बेनिखायनो जेखौ मोनो बेखौनो लानो हायो। जोंफोरना बिमा बिफाया होनो हायाबालाय बबेनिफ्राय मोननो? गावसोर माहाजोन नालाय जोंफोरखौबो बिदिनो सानो। माहाजोनजों माहाजोन मालाय लोगो, आरो मालाय बायनो हानाय हायैखौबो मालाय रायलायलायो। जोंफोरालाय मा खालामनो, जों दुखुथिया मानसिफोरालाय। गोमबोराबोथ' बिराद माहाजोननि फिसाला, दंनाय गैयैखौ जेबो बुजिया। बेनिखायनो आंनाव बिदि सोंदों। आंखौ लाजि फोनांनाय बायदिसो मोनबाय आं गैजा रोङिनि मानसिफोरा बिराद दुखु जानांगौ जायो फुजा मेला फोरबो माबा माबि जाबा। बेनिखायनो आं फुजा मेला फोरबो बायदिसिनाखौनो जाजानो बायो। फुजा मेला जाबाथाय जों दुखुथियाफोरनि गोसोआवसो रजं सुना होनाय बायदि जायो। जागोन आंबो माहाजोन सानसे। बेबायदि जुथाखौ आंबो बायगोन आंबो। आयौ बाला, मोजाङै नाथ्रोदबाय। मोजाङैनो नाथ्रोदगासिनो माथो। आयौ बाला, आंसो बोलोखौ बांसिन होदों खोमा। जियानो जादोला, एबारनिफ्राय न'आवनो बाथरि फरायनोसै। बिसोरो दाउस्रि देलायखौ जेबो हाया सानदोंना। नैबे दाउस्रि देलाया नोंथांमोननि गेजेराव थाबैनो फैगासिनो गोदान रादाब लानानै। आबमर' माथो, जेब्लासिम स्टुडिअ बानायना लानो हाया अब्लासिमलाय जों गावनो न'आवनो बानायनांसिगोन आरो। आइडियाया सोरनिमोनलाय? नोंनिब्रा, नोंनि। दे आं सियार लायना फैनि। दुरलाय आरो क्लिअपेट्रा, नैबे दाउस्रि देलायाव लासैसो जेहेरखौ होयो मिथिबाय। नोंसोरो आंखौ अफिसनिफ्राय होखारनो हानायखाय दाउस्रि देलाया जेनबाय गिनानै थोर हाखर सिङाव हाबनानै थाबाय बिदि सानदों नामा? नैबे दाउस्रि देलाया थाम्माखा निउस लानानै फैगासिनो, मिथियाखैबा बाथमिज बुरैफोर। बाला नोंसोरखौ मा खालामबावनो, जोंहाना फिसालायानो माथो खोथाखौनो बोरैबासो लांग्रा जाबाय। बेनोथ', मानोथो मोजाङै बुजायाखै नोंलाय नोंनि फिसालाखौलाय? बुजायबाबो उल्थासो। साननैसो सिरि थाथ'नो सानदों आं, बिनि उनावहाय माबा मोनसे खालामनोसै। दा हाखु दाखु जेबो खालामथ'ला, इलेक्सनाल' जोबथोंसै दे। जागोन दे, आंबो बेखौनो आसा खालामबाय। दे होमबालाय जोङो दा साननैसो मिटिंखौ एसे बन्द' खालामनोसै नामा? नांगौबा माबा मोनसे गोनां जायोबा उनाव लोगो हमलायनोसै। दे बेखौनो खालामनोसै। आंबो दासान्दि इलेक्सनाव जोबोद बिजि जानानै दं। मा इसेबां गोनां खोथा रायलायगासिनो बिसोरलाय? आरो बेथ' क्लिअपेट्रासो। क्लिअपेट्रानि मानसियाथ' जोंलारिखौबो बुथारनो नागिरदोंमोन दासान्दि। आंथ' दासिमबो जाहोनखौनो नागिरना मोनासै। डाइरेक्ट क्लिअपेट्रानाव सोंबालाय माथो जागोन?
नाथाय खाथियाव आबै दङना बेनिखायनो सोंथ'ला दे होमबालाय आं थांनोसै औ दे नों बानलु बेदां नङामोन होनलाय मानसिखौनो नुबाय थाया नालाय गोसोआवनो फैलायलाङा हाहा माथो खबर मोजां दे होमबालाय दासो नोंसा नोम्बैजों रायलायबाय दङमोन आं नोंनाव फंसे बाथ्रा सोंनो सानदोंमोन मा बाथ्रा दाखालि नोंनि मानसिया बे जोंलारिखौ मानो बुथारनो थांनायमोन बे नोंनि एसिस्टेन्टआ बियो मानो जोंलारिखौ बुथारनो मानसि थिनहरनाय ओइ नों मा बुंलाबायदों बानलु फिसा जानला मानला बुंलाबायनाङा एसेबां गिदिर आंनि एसिस्टेन्टआ मालाबाबो बेफोरबायदि मावा नों माबा मोनसे गोरोन्थि बुजिदोंदां आं जाय मानसिखौ मोनथिदों बे मानसिखौ एन्टनिय'आबो गावथारदों अब्लाथ' एन्टनिय'आबो माबा मोनसे मिथिगौ मा सोमोन्दो दं नोंस्रा जोंलारिजों नों मा बुंलाबायदों बानलु फिसा बिदिथ' जेबो जायाखै नंमारगौ औ बानलु फिसा आसा खालामो नों बुंनाय बायदिनो जाथों बे बानलु बेदाङालाय बोरै मिथिलायखो बे मिथिबाथ' जारला जागोन अब्लाथ' दुलाय एमएलएआबो मिथिगोन होमबा मा खालामबावनांगौ जाखो बे जोंलारिनि न'खरा आंनि खर' सायाव जिरायनानै दंमारोसो माला फोजोबस्रांनो हागोन आं बे न'खरनि मानसिफोरखौ दा नै दुलाय एमएलएनि फिसौलाया सेन्थाय आंनाव दिनै सोंथि खालामनो हाग्रा जालायबाय बेफोर गासिबो बे गैजारोङि निखावरिनि गलामनि फिसाजो जोंलारिनि थाखाय जाजोबदों आरो आं बिसोरखौ गारा ला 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 लु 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 ला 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 खिनो ओंखारो गुदुं गैया हासुनो ओंखारो नुनो गैया ओंखाम उखैयो खुगा गैया अमा खर'आवलाय मानसिफोरालाय भट होगोन ना होआ बास बखि बास दाउदैखौ नागिरबाबो मोनासै आं नों दाउदैखौनो नागिरना मोनलायै माबायदि मानसिलै नों बारा थिग नंला नामा नों मानसिया सार आं बिराद 100% जुजिबाय दङ दाउदैखौ आंनि खालामनो खिन्थु मानसियानो फुङाव सिखारग्रोमोना बहाबा खारनानै थायो न'आवबो थाया आच्छा न'आव थायाखै मोनथिबाय आं बेखौनो सनानि न'आव दंहैयो खोमा मानो सोंहैयाखै नों बेनाव आं थाङाखै बस बेवहाय थां आरो मानसिखौ मोसौखौ होना लानाय बायदि लानानै फै थां अके बस भिडिअ'आ दिनै गुसुं जालायबायलै बसमोन सोरबा भिडिअ गोलाव लाबोबाबो माबा आरोबाव गोलाव नांबावगौ होनो सोरबा गोलाव लाबाबो गुसुं लाबो होननानै बुङो नोंसोरखौ जेरावबो गोजोननाय गैया साला मा होनबावगोन थ' दिनै बेखिनिखौनो नायनानै गोजोननाय लादो आरो बिमाफोरा नायनो जमबाय थायो होननानै बुंदोंमोन ना सोरबा जोंना बिथां इसा सरगियारि ना नार्जारि ना बसुमतारि बुंहरदोंमोन मादैनिसिम बुंबानो जाबाय मोनायाव नायनो हायाबाबो फुङाव नायबानो जाबाय होननानै आंनि मेसेजखौ होबानो जाबाय दै आरो कमेन्ट रिप्लाय होबाय थायो लाब्रिक हरोब्रा आङो लाब्रिक हरनो हायाबाबो नायोब्रा कमेन्टखौ सासेबो बारग'खायालै सासेबो दोनखाया ओमफ्राय नोंसोरखौ ओरैनो होनो नामा आङो कमेन्टखौ नाइस भिडिअ नाइस होनो होननानै भिडिअनि सोमोन्दै माबा माबि लिरनो होनाया गैया लिरा जाय बिथांमोना अनसुंथाइ हरगासिनो बिथांमोननि नामखौनो लानोनो हाथ'थाराखैलै स्पेशेलि एपिसड लानानैसो नोंथांमोननि नामखौ लाबोसिगोन बायदि नोङो गाज्रि मोना दै दाखालिबो सोरबा 200 हरदों सोरबा 40 हरगासिनो दङ अननानै गाज्रि दामोन आरो नोंथांमोना जे अनसुंथाइ हरदों गोसो गोरबोनिफ्राय बिराद अननाय सिबिनाय जासिहरबाय आरो नोंथांमोननि जिउआ माने नोंथांमोननि साननायफोरा जाफुंदों आरो नायग्राफोराबो अराय सम गोजोनै थाबाय थाथों थ' दिनैनि थाखाय भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय गुड नाइट आं अमा खर' जाहैनोसै बाय आसि बिमाया लाइक हो लाइक आसि बिमाया मानो नोंसोरो लाइक होनो बासोयोबा भिडिअखौबा नांगौ नोंसोरनो सानफ्रामबो नांबाय थागौ खिन्थु लाइक होनो बिराद बायो मानो लाइक होनो बायो दानो नङाबा आसि बिमायाव गुग्ला जाजागोन बै मिथियाखैबा ओरैनो जंखायसो दै दे होमबालाय दोनथ'सै बाय गुड नाइट गाबोन लोगो मोनलायगोन